कुइसन सोंनायनि थाखाय दा बे हटेला जाहैबाय आंनिनो पार्सनेल बिजनेसनि थाखाय फिसालानि नामाव दोनदों जोंनि नामखौ रिपिकां रेस्टुरेन्ट एन्ड हटेल होननानै दोननाय जादों। बर'नि मा मा जामुंफोर मोनजागोन? जानाया जाहैबाय ओरैनो रेगुलारैहाय साम'जों सबायजों ओमफ्राय नारजि ओमफ्राय अमा आथिं सबाय ओमफ्राय बिदिनो अमा बोरमा दाउ मैसो गासिखौबो मोनजानाय जागोन। बेसेबां रेटनि खालामनाय जागोन? आदसा बिदिनो रेटनाखौहाय अमाजों जायोब्ला 150 थाखा जागोन ओमफ्राय दाउजोंबो 200 जागोन ओमफ्राय बोरमाजों 200 ओमफ्राय मैसोजों 150 नाफोरजोंहाय ओरैनो 120 बिदि जागोन आरो। जाग्राफोरनि थाखाय रुमनि फेसिलिटिसफोर आदसा जाग्राफोरनि थाखायहाय ओरैनो दाथ' गरमनि सिजोन फुल एसि जागोन ओमफ्राय दैफोरखौबो बेबायदिनो बथलाव मोनलांगोन आरो ओमफ्राय दामा एखेनो बेनो 150आनो। बेजों लोगोसे चावमिन मम' बिदिबो खालामनाय जागोन नामा? बे फुल रेस्टुरेन्टनि जि बुस्थुफोर मोनो बेखौ बानायना होनाय जागोन। मम' चावमिन ओमफ्राय ड्राय फ्राइ बिदिनो गोबां बुस्थुखौहाय एवनानै होनाय जागोन आरो। लकेसना 2 नं बेंटल गोलैयो फरेस्ट अफिसनि एसे सा बे बिल्डिंआव। बे ओनसोलनि बेंटल ओनसोलनि आरो दाब जायगानि मानसिफोरखौ नोंथांनि हटेलाव फैनानै जाफैनो थाखाय मा खालामो? बे जोंनि एरियानि जेसेबां जोंहाय माने सिना जाना नङाबा सिनायै बेबायदिनो बे बेंटलाव जायफ्रा फैयो बिथांमोना फैनानै बे आंनि हटेलाव जाफैनो हागोन आरो। सोरबा बिदिनो सुबुंफ्रा सोरबा मिटिंनि थाखाय अर्डार होनो ओमफ्रायहाय बायदि प्रग्रामनि थाखाय अर्डार होनो हागोन। औ हागोन। एडभान्स खिन्थाहरनांगोन। मबाइल नाम्बार गोजौआवहाय पस्टाराव होनाय दंखायो बे मबाइल नाम्बारखौ लानानै जोंखौहाय जुदि एडभान्स खिथायोब्ला जों बुकिंखौ लागोन आरो। नोंथांनि हटेला फार्स्ट जों बिल्डिं नुनो मोनदों गाहायाव ना गोजौआव? गोजौनि माबायाव ग्लास गोसोमखा गोजौआवहाय बेयावनो गोथां कालारनि।